Baik, pada pelajaran khausiनो रंजानानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो जाफुंसारहोनोसै। जोंजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि सुपारहिट एक्टर हाबाफारिया जोब्बाय दा बिथाङाबो दंफैखायो आरो बिथांनि बिसि बिथाङाबो दंफैखायो। ओंखायनो गासैखौबो ज'यै जोंजों रंजाफानो थाखाय जोङो नेपाल रायजोनि मेस' हालामाव सानथामनि हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जोबसिगोन। दा बे समाव गासिबो खनसे स्राय रंजानानै हाबाफारिखौ फोजोबनो थांगासिनो दं। नोंथांमोना मोसानायखौ नायनानै रंजादो। दा बेयाव आदा amprokash हिर' आरो बिथांनि बाजै बिथांमोना बाहागो लादों आरो गुबुन गुबुन Bye.